गिबियाव बयखौबो बिएन बड' निउस चेनेलाव बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामना हो। दानिया खौरांखौ जोबजासिम फारियै खोनासंलांदो। मैयानिफ्राय जागायनानै 24 घन्टानि गेजेराव रायजोआव गिख्रंथावै बार अखा फैनायनि इसारा होदों। बोथोर बिगियाना घन्टायाव 30 निफ्राय 40 किल'मिटारनि गोख्रोंथियाव बार बारगोन होनना मिथिहोयो। रौतानि इख्राबारियाव आखाइजों बानायनाय बमा खुबैनायजों सोमोन्दो थानाय 3 केएलअनि सोद्रोमाफोरखौ उदालगुरि पुलिसा हमदों। पुलिसा मिथिहोदों दि हमजानाय सुबुङा चिरां जिल्लानि सिडलीनि थागिबि निबास बर्मन, रौता सिदाकुवानि मनदर बर्मन आरो गसाइगावनि हितेश्वर बर्मन। बिनिनो निबास बर्मन आरो हितेश्वर बर्मनआ केएलअनि सोद्रोमा होनना पुलिसा मिथिहोयो। पुलिसा मिथिहोबावनाय बादिब्ला मनदर बर्मनआ केएलअनि सोद्रोमाफोरनो थानो थाखाय जायगा होदोंमोन आरो मनदर बर्मननि न'निफ्राय उदखारि हानजानि सोद्रोमाफोर बाहायनाय जुथा बेल्ट मोनदों। बेनि अनगायैबो गंबा मबाइल फनबो मोनदों। दासिमबो बे जाथायजों सोमोन्दो थानायफोरखौ पुलिसा नागिरगासिनो दं होनना मिथिनो मोननाय जादों। आखाइजों बानायनाय बमा खुबैनाया रौतानि इख्राबारियाव बे जाथाया जादोंमोन। धनदास मुंनि सासे फालांगिरिनि न'आवनो बमाखौ बेरहोदोंमोन। मिथिनाय बादिब्ला सुबुंनि जेबो खहा जायाखै आरो न'नि एसे खहा जादोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। थांनाय मैया 25 मार्च खालि भारत भुटान सिमना ओनसोलाव मुलुगनां कर'ना भाइरासनि थाखाय गोबाव सम बन्द जानानै थानाय बड'लेण्ड सुपार मार्केटखौ इन्ड'-भुटाननि गेजेराव मोजां फालांगि सोलिहोफिननो थाखाय भुटान हादरनि सरबां जिल्लानि जिल्ला बेंगिरिजों सावरायलायनायनि गेजेरजों बेखेवफिनबाय। बे बेखेवनाय हाबाफारियाव भुटान रायजोनि सरबां जिल्लानि एडिसि देरें दिनदुप आरो क'क्राझार जिल्लानि एडिसि अइदुल इस्लामआ गाहाय आलासि महरै बाहागो लानानै बड'लेण्ड सुपार मार्केटखौ बेखेवनानै होयो आरो कभिड-19नि थाखाय बन्द जानानै थानाय भारत भुटान गेटखौ बेखेवनानै होनायनि राहा लानो थाखाय बाजार कमिटिनि गाहाय नेहाथारिया क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि बर्नाली देकाखौ खावलायदों। लोगोसे इन्ड'-भुटान गेटआ बन्द जानानै थानायनि जाहोनाव सिमा ओनसोलाव रायजो जानाय रायजो राजाफोरा फालांगि खालामनायाव जोबोद खहा जादों होननानैबो फोरमायथिनानै होदों बाजार कमिटिनि गाहाय नेहाथारिया। लोगोसेनो बड'लेण्ड सुपार मार्केटआव फालांगि खालामनो फैग्रा माखासे फालांगिरिफोराबो हाथाइनि थासारिनि सोमोन्दै माखासे बाथ्रा फोरमायनायजों लोगोसे भारत भुटान गेटखौ खेवनानै होनो थाखाय खावलायो। एएफएसपीए आयेनखौ नागालेण्ड आरो अरुणाचल प्रदेशआव आरोबाव 6 दाननि थाखाय फोलावनानै होबाय। द इउनियन हम मिनिस्ट्रिया आर्म्स फर्स स्पेशल पावार एक्ट 1958 नि सिङाव नागालेण्ड आरो अरुणाचल प्रदेशआव एएफएसपीए आयेनखौ आरोबाव 6 दान फोलावनानै होबाय होननानै खौरां मोननाय जादों। बे थांखिखौ एमएसएआ नागालेण्ड आरो अरुणाचल प्रदेशनि आयेन आरो बिथोननि थासारिखौ नोजोर होनानै थिसननानै होदों होननानै मिथिहोदों। दिनैनि खौरांआ बेखिनियानो। गोजोन्थों।